सार्टिफिकेट बेखौ केन्सेल नंगौ बे नबसरनानि जायनाखि कास्ट सार्टिफिकेट बर' कसारि होननानै एसटि सार्टिफिकेट लादोंमोन बेखौ केन्सेल खालामहरबाय आसामनि स्कुलनि कमिटिया फर्मेलि केन्सेल जाबाय बे दा बेनि सार्टिफिकेटआ दा खुनु खामानियाव सोलिया दा बे बाखिया माथ्र दा दंसै जे बिनि एमपि दानजानांगौ दा बे पानिशमेन्ट मोननांगौ दा बेल'सै आरो बेहा खुनु दा माने बे एमपि गेलेनाय मानाय सिन्था खालामना बे हाया बे दा रायजो राजाफ्रा बेखौ क्लियार जानाया मोजांसै दा रोखानो जे नबसरनानि सार्टिफिकेटआ फर्मेलि केन्सेल जाबाय दा बे हिसाबै बे एमपि गेलेनो हाला बे रोखा जाबाय आरो दा बे पानिशमेन्टसो मोनसिगोन बियो बे पानिशमेन्टखौ बोरै बारग'नो हायो दा बेनि थाखायसो नबसरनाया माने सिन्था खालामनांसिगौ दा जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ 15 बोसोर 10 बोसोर जुजिबोनाय जाबाय बे 10 बोसोर जुजिनायाव गोबां खस्थ' मोनबाय जनजाति सुरक्षा मन्चजों जानाय गोबां मानसि कन्ट्रिबिउट खालामदों हेल्प खालामदों रायजो राजाखौ हेल्प खालामदों बे आरो नैबे जायनाखि जोंनि जाय कमप्लेन होग्रा स्कुलनि कमिटियाव आदा जनरलाल बसुमतारी दा बिथाङाबो बोराय बैसोसिम जे खस्थ' खालामदों बेखौ जों धन्यबाद होनांगोन दा जों जेब्ला सिकिउरिटि कमिटियाव माने माबा होयो कमप्लेन होयो 2019 नि 11 जुनाव जों ज' जनजाति सुरक्षा मन्च जानानै जों माबानो कमल सिंह एमएलए बिजनीनि बि5नि एमएलएमोन बियो बे जाहैबाय चेयारमेन एसटि कमिटि आसाम स्टेट एसेम्बलि बिनि माने एसटि एससिनि कमिटिनि चेयारमेन बे दा बिनि थ्रुयैनो बे जा सुपारभाइजिं कमिटियाव बे प्रसेस जादों आरो प्रसेस जानानै फैयै दिनै बेनो बे दानजानाय पर्यायाव फैबाय दानजाबाय दा गथिखे बेखौ फाइनालसै आरो लोगोसे मोनसे खोथाखौ आङो माबायाव गोसोखांनानै लाबोनो नागिरदों रायजो राजाफोरनि खाथियाव बे थांनाय 2019 नि जोङो 1 जुन खालि जों मोनसे केस होदोंमोन बे केसआ जाहैबाय जे WPDBCआ सरनियाफोरनो बर' कसारि एबा कसारि होननानै सार्टिफिकेट होदोंमोन दा बे बर' कसारि एबा कसारि होननानै सार्टिफिकेट होनायखौ जोङो इलिगेल बियो मोनसे ट्राइबेल नङि जाथिखौ अबेबा मोनसे ट्राइबेल जाथिजों नाम सोसननानै सार्टिफिकेट होनो हाया बे आयेननि बेरेखा 342 आर्टिकेल इन्डियान कनस्टिटिउसननि बेखौ भायलेट खालामनाय जादों होननानै जों माने केस होनाय जादों दा केस होनानै बे केसआवबो जोङो थांनाय 2023 नि 28 फेब्रुवारियाव जों रिजाल्ट मोन्दों बे रिजाल्टआवनो रोखा ओंखारदों जे सरनियाफोरनि जेसेबां सार्टिफिकेट दं बे गासिबो उइद्र' जाजोब्बाय आरो बिसोर सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय इनभेलिड जाबाय दा बे सार्टिफिकेटखौ लानानै बिसोर जेबो खामानियाव बाहायनो हाला बिसोरो एडमिसनबो मोना बिसोरो दा अबेबा मोनसे साख्रि बाख्रिबो मोना बिसोर दा अबेबा मोनसे बेनिफिट लानाय ट्राइबेल रिजार्भ खथायाव बेखौ बिसोर मोनला बेनिखायनो दिनै सरनियाफ्रा दिनै दा दावराव खालामगासिनो दं सार्टिफिकेट उइद्र' खालामजानायनि केन्सेल जानायनि दा मोनलिया दा बाथ्राया जादोंबा जों बेखौनो खावलायनो लुबैदों दा दिनै नबसरनियारि केसआ इन्डिभिजुवेल केस दा बेबो बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेट लादोंमोन दा बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल होननानै जिथु फर्मेलि दिक्लायबाय दा पानिशमेन्ट मोनसिगोन दा बेबायदिनो थद्रुब नबसरनिया बादिनो जायफ्रा बर' कसारि नाम लानानै बा कसारि नाम लानानै साख्रि लादों दा बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ आरो जों कमप्लेन होनांगौ आरो जायफ्रा गेस एजेन्सि बा जों माने पेट्रल पाम्पनि लाइसेन्स जायफ्रा लानानै खुलिगासिनो दङ ट्राइबेल नामाव दा बिसोरनि एगेन्स्टबो सोरबा जुदि मिथियोब्ला बेखौ कमप्लेन होनांगौ आरो जोंजोंबो जगाजग लानो हायो दा बिदि जगाजग लानानै जुदि कमप्लेन होयोब्ला बिनि एगेन्स्टै केस जायोब्ला बिसोरनि लाइसेन्सआबो केन्सेल जागोन बिसोर थांजोबगोन साख्रियाबो थांजोबगोन ओंखायनो आं दा रायजो राजाफोरखौ बेखौ खावलायनो लुबैदों जाहाथे बयबो नैबे जों बे 2023 अर्डार माने 28 फेब्रुवारि अर्डार बे अर्डारखौ लानानै जाहाथे जोङो बयबो कमप्लेन होयो जों बेखौनो रायजो राजाखौ खावलायहरो दा बेखिनि आं बुंनांगौआ नब कुमार सरनिया गावनि एसटि कास्ट सार्टिफिकेटखौ लाखिफिननायनि थाखाय एपिल खालामनायनि माबाफोर अपसन दं नामा बेहा जेबो अपसन गैला बे अपसन गैया बेखौ अलरेडि उइद्र' लाखाजोब्बाय माने सरनियाफोरनो बर' कसारि होननानै होनाय अर्डार ओमफ्राय कसारि होननानै होनाय अर्डार बे अर्डारखौनो माने WPDBCआ हाइकर्टआव उइद्र' खालामना लाखाजोब्बाय बेखौ आं दहाय बुंनाय बायदि जे जोङो 2019 नि 1 जुनाव जा केस होदोंमोन बे केसनि रिजाल्ट हिसाबै 2023 नि 28 फेब्रुवारियाव बे गासिबो बिसोरनि सार्टिफिकेट होनायखौ अर्डारखौ उइद्र' खालामना लाजोब्बाय दा ओंखायनो सोलिला मोनला दा गोदानै बे एप्लाइ खालामो बे हालिया सरनियाफ्रानो ट्राइबेल सार्टिफिकेट दा मोननो हालिया बेखौ माने क्ल'ज खालामना दोनबाय चेप्टारखौ आरोखि दा सरनिया हाजार नाजाथों नबसरनिया बे सार्टिफिकेट मोनलिया दा बिथाङा 10 बोसोर एमपि जाबोबाय लकसभायाव एबार बिथांनि जुदि एमपिआ गेलेनो मोनाब्ला बिथांनि कास्ट सार्टिफिकेटआ